हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं बेखौनो खिन्थानो नागिरदों जे नोंथाङा बोरै मिन्थिगोन जे नोंथांनि टाइटेल टेग डिसक्रिप्शन थाम्बनेल बेफोरो रेंक जादोंना जायाखै, एसईओ थांदोंना थाङाखै, नोंथांनि टाइटेला टेगआ डिसक्रिप्शना सार्च इन्जिन अप्टिमाइजेशनाव थांदोंना थाङाखै, बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो मा एप्लिकेशन बाहायनांगौ आरो जोङो साफ्रोमबो इउटिउबारा बे एप्लिकेशनखौनो बाहायदों, सोरबा गोबाङानो बाहायदों जानो हागौ आरो जाय बाहायाखै जाय मिन्थियाखै बे भिडियोनि गेजेरजों मिन्थिनो हागोन। आं खिन्थानोसै अब्ला एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय टिउब बादि। बेयो पेड प्रमोशन नङा, आं बेखौ प्रमोट खालामाखै। बेखौ आङो 1 बोसोरनिफ्रायनो आं बे एप्लिकेशनखौ आङो इउज खालामदों आरो जोबोद मोजां रिस्पन्सबो मोनदों। बेयाव नोंथाङा मिन्थिनो हागोन जे नोंथांनि टाइटेला रेंक जादोंना जायाखै, नोंथांनि टेक्सआ रेंक जादोंना जायाखै आरो रेंक जायाखैब्ला नोंथाङा बेखौ एडिट खालामफिननानै नोंथाङा बोरैहाय रेंकिं खालामफिननो हागोन, बेयाव नोंथाङा गासैबो डिटेल्सखौ मोननो हाजोबगोन। अब्ला आं खिन्थानोसै टिउब बादि एप्लिकेशननि सोमोन्दै। अब्ला आङो बेहा बेक थांफिननोसै। बेक थांनानै आङो टिउब बादि एप्लिकेशनखौ बेयाव अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव आङो बेयाव मोननै चेनेल आं बेखौ एटाच खालामनानै दोनदों। आं जिखुनु बर' स्मार्ट टेक्नोलॉजीखौ आङो बेयाव लगइन खालामबाय। लगइन खालामनायनि उनाव आङो बेयाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेफोरबायदि इन्टारफेस फैनायाव आङो जिखुनु जायखिजाया मोनसे आङो भिडिअ आङो सिलेक्ट खालामगोन। आं मैयासो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन इउटुब हेन्डेल। अके, बे इउटुब हेन्डेलखौ आङो बेहाय अपेन खालामगोन। अपेन खालामबाय आं बेहाय। अपेन खालामनायनि उनाव माने जास्ट बेयाव खनसेल' क्लिक खालामनानै हो। बेयाव नोंथाङा मिन्थिना मोनबाय जे आपल'ड हाइरेस्ट थाम्बनेल, माने थाम्बनेला जोबोद मोजां, माने बेयाव ब्लु टिक होदों। डेट मिन्स जोबोद मोजाङै सोलिदों। आरो जुदि नोंथांनि थाम्बनेला मोजां नङामोनब्ला बे टिक मार्क जानाय नङामोन। अब्ला बेयावनो हमनो हायो जे आंनि थाम्बनेला थिगानो, बेखौ आं जेबो खालामनांला दा। ओमफ्राय एड टेक्स्ट टु योर टाइटेल, माने आं टाइटेलावबो मोननै मोनथाम आं किवर्ड होदों, बेबो अके। बेयावबो जोबोद मोजां जादों बेयाव ब्लु टिक थानाया। ओमफ्राय एड टेक्स्ट टु योर डिसक्रिप्शन, आरो आं डिसक्रिप्शनावबो टेगखौ मोननै मोनथाम किवर्ड होदों आरो टेक्स्टआवबो आं बे डिसक्रिप्शनखौ होदों। अब्ला बियो जोबोद मोजां। ओमफ्राय टाइटेल लेंथआ जेनेबा मिनिमाम 100 बा 80 बा 90 वर्डनि जुदि नोंथाङा लिरो, बेखौ माने हमनानै लायो। बेनि थाखायनो आंना बे टाइटेला एसे खम वर्डनि, बिनि थाखायनो बेयाव टाइटेला लेंथ जायाखै, जेबो नङा बियो। ओमफ्राय एड टेक्स्ट लेंथ, टेक्स्टआ बारा गोलाव नङा। अके, ओमफ्राय आङो बेयाव एड कार्ड्स होदों, आङो आई बटन होदोंबा बेयाव टिक मार्क जागोन। अके, इन स्क्रिन होदोंबा बेयाव इन स्क्रिन जागोन। ओमफ्राय प्लेलिस्ट बा प्लेलिस्ट। अके, बेयाव जों दा बेफोरखौ मिन्थिना मोनबाय जे मेनआ जोंना टाइटेल, टेक्स्ट, डिसक्रिप्शन। अके, दानिया आङो टेक्स्टखौ नायनो रेंक जामारदोंना जामाराखै। बेयाव आङो टेक्स्टआव आं क्लिक खालामबाय। अके, दा आङो बेयाव मोनफ्रोमबो टेक्स्टआव आंना रेंक 1आव माने रेंक जादों, नाम्बार 1आव रेंक जादों। बबेबा बिनि टेक्स्टखौ नोंथाङा इउटुबाव सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा आंनि भिडिअखौनो फार्स्ट लिस्टआव मोनगोन आरोखि। नायनि बियो मोजाङै मोनमारोना मोनमारा, बियो माने नाम्बार 1आव फैमारोना फैमारा, बेखौ आङो चेक खालामनि। आङो बेयाव बिनिफ्राय मोनसे टाइटेल माबाखौ टेक्स्टखौ आङो कपि खालामनि। नैबे बड' इउटुब हेन्डेल्स आपडेट, बेखौ आं इउटुबाव सार्च खालामनानै नायनि। अके, आं बेखौ सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगोनो नै फार्स्ट लिस्टआवनो दङ आंना। नैबेहाय दङ। नैबे सिगांनिया 40 रेस हाउ टु बाय नङा, बे नङा। नैबे फार्स्ट लिस्टआवनो दङ आंना इउटुब हेन्डेल्स, आंनि भिडिअआनो फार्स्ट लिस्टआव दङ। नंमारगौ, टिउब बादि एप्लिकेशना बियो फेक नङा। मानो होनब्ला बेयाव जोङो मिन्थियो जे नोंथांनि बिसिबां नाम्बाराव रेंक जादों। बे जुदि सेकेन्ड नाम्बाराव बा सेकेन्ड नाम्बाराव फैगौमोन, थार्ड नाम्बाराव बा थार्ड नाम्बाराव फैगौमोन, अब्ला थिगानो नाम्बार 1आव रेंक जादोंमोन। नाम्बार 1आवनो आं सार्च खालामनाय लोगो लोगो बे किवर्डखौ सार्च खालामनाय लोगो लोगो आंनि भिडिअआ नाम्बार 1आवनो फैदों। नै मैयासो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। अके, अब्ला आं टिउब बादियाव थांफिननोसै। अब्ला टिउब बादियाव बेयाव बेसेबां रेंक जादों आरो आङो रेंक जायै आङो टेक्स्टखौ आङो खिन्थागोन नोंथांनो। नेक्स्ट भिडिअआव आङो बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव जुदि ब्लु टिक जायाखै, अब्ला बेयो आंना रेंक जायाखै। अके, आंना बेयाव मोनसे वाइटि स्टुडिअ'नि माने गोदान आपडेटनि सोमोन्दै आङो बानायदोंमोन। बिनि टेक्स्टफोरखौ नायोब्ला बिनि टेक्स्टआ बांसिनानो रेंक जायाखै। नैबे बड' वाइटि स्टुडिअ आपडेट बेल' जादों, ओमफ्राय बाखिया जेबो रेंक जायाखै। अके, अब्ला जों बेयाव हमनो हायो जे जोंनि टेक्स्टआ रेंक जायाखै, अब्ला जोंनि सार्च लिस्टआव जोंनि भिडिअआ नुजानाय नङा। थिग
ओमफ्राय दा बेखौ रेंक जाहोनो थाखाय जों मा खालामनांगोन नैबे इडिट पेन्सिलनि मार्क दंना बेयाव पेन्सिल मार्कआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे 3 डटआव जिखुनु बबे रेंक जायाखै बेयाव क्लिक खालामनानै इडिट दिस टेगआव नोंथाङा इडिट खालामनो हायो आरोखि अके बेफोरबायदि नोंथाङा इडिट खालामनो हायो इडिट खालामनानै ओमफ्राय दसे उनावनो नोंथाङा चेक खालामफिननो हागोन जे नोंथांनि टेक्सआ रेंक जादोंना जायाखै अके नेक्स्टआव आं खिन्थानोसै दाना नैबे एनालिटिक्स माबा दङ एनालिटिक्स दं बे एनालिटिक्सआव आं क्लिक खालामबाय एनालिटिक्सआव क्लिक खालामब्ला बेयाव टटेल भिउस बेफोराव भिडिअफोराव गासिबो मिथिजोबखायो नैबे एसिअ दं टेक्स इन टाइटेल माने मोननै टाइटेलाव दङ ओमफ्राय टेक्सआ मोनसे डिसक्रिपसनाव दङ बेयाव नोंथाङा बेखौ नोंथाङा नायनो हागोन नुनो हागोन आरोखि ओमफ्राय दानाबा आं नैबे मेनुनि अपसनाव क्लिक खालामसै मेनुनि अपसनाव क्लिक खालामनाय लोगो नैबेयाव टेग एक्सप्लराव बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामलाय क्लिक खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन ओमफ्राय दानाबा टेक्सआव क्लिक खालामनानै नोंथाङा जिखुनु टेक्स्ट मोनसे बा टाइटेल मोनसे नोंथाङा सार्च खालाम जेरैहाय आं हमनानै ला हाउ टु भाइराल इउटिउब भिडिअ अके आं बेयाव ओरैनो आङो लिरबाय बेखौ आं बिनि सोमोन्दै जेनेबा मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों अब्ला हाउ टु भाइराल इउटिउब भिडिअ लिरोबा आंना मोनथाम टेक्स्ट साजेस्ट जाबाय बेयाव बे टेक्स्टखौ नोंथाङा टिक मार्क होनानै नोंथाङा बेखौ कपि खालामनो हायो अके बेयाव कपि खालामनानै नोंथाङा नोंथांनि टाइटेलाव बा डिसक्रिपसनाव टेक्स्टआव नोंथाङा बेखौ इउज खालामनो हायो बे किवर्डखौ बेयाव सार्च भलिउमा ल' दं आरो कम्पेरिजन एभारेज 29 ओमफ्राय ओभारअल फायार 34 माने थिगानो बेना कम्पिटिसना बिराद गोबां बेना ओंखायनो सार्च रिजाल्टआ बेना खम अब्ला जों बेयावनो मिन्थियो जे जोंनि टाइटेला रेंक जागोन ना जाया अके जुदि जायाखैबा नोंथाङा बिनिफ्राय आरो बेलेग किवर्ड बाहायनानै नोंथाङा लानो हागोन बिनिफ्राय जोङो हमनो हायो जे जोंनि भिडिअआ बेसेबां रेंक जागोन जायाखै मिनिमाम 15%आथ' गोदान चेनेलफ्राबो भिउसआ माने 15%आथ' फैखाथारगोन आरोखि 15 to 20%आ फैखाथारगोन अब्ला जोङो माब्रै फैगोन जों बेयावनो जोंनि टाइटेलखौ मानि सायाव मा टपिकनि सायाव नोंथाङा भिडिअ बानायदों बे टपिकनि सायाव नोंथाङा बेयाव सिगां नायग्रो जुदि गुड बा मोजांबा बे टाइटेलखौनो हो आरो मोजां नङाबा आरो बेलेग किवर्ड माने बेलेग डिफारेन्स टाइप खालामनानै नोंथाङा सार्च खालामनानै नायनो हागोन आरो नैबेयाव टेक्स्ट अलरेडि नोंथाङा मोनखागोन साजेस्ट जानाय बे टेक्स्टखौ नोंथाङा कपि खालामनानै नोंथाङा एड खालामनानै लानो हागोन आरोखि ओमफ्राय बे टपिक प्लानार ओमफ्राय बेफोरखौ नोंथाङा जिखुनु टेक्स्ट लिस्ट बेफोरखौ आपडेट खालामबासो नोंथाङा गोदान फिचार्स मोनबाय थागोन बिनि सोमोन्दै बाखि नोंथाङा बेयाव माइलस्टनाव क्लिक खालामनांगोन माइलस्टनाव क्लिक खालामबाथाय बेयाव माइलस्टन फैगोन नोंथाङा बेसेबां स्टेप माने बारबाय थागोन जेसेबां स्टेप बारगोन एसेबां नोंथाङा माइलस्टन मोनबाय थागोन आरोखि जेरैहाय 1000 साबस्क्राइबार कमप्लिट जानाय 50,000 भिउस जाबाय 50 भिडिअ आपल'ड जाबाय 200 भिडिअ आपल'ड जाबाय बेफोरबायदि माइलस्टन नोंथाङा मोनबाय थागोन आरोखि जेरैहाय बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बे फट'खौ सेभ खालामनानै शेयारबो खालामनो हागोन आरोखि जोङो 15,000 साबस्क्राइबार जाबाय बेफोरबायदि नोंथाङा माने बिनिफ्राय माइलस्टनबो मोननो हागोन आरोखि बे एप्लिकेसना जोबोद जेबो फेक नङा आरो बेयाव जेबो गिनो गोनां गैया बे पार्टि एप्लिकेसन नङा नोंथाङा इउज खालामनो हागोन गोरलैयैनो नोंथाङा मिन्थिगोन नोंथांनि भिडिअआ रेंक जानाय जायैखौ बेयाव नोंथाङा गासिबो चेक खालामनानै लानो हागोन आरोखि आरो बिनि सोमोन्दै मोजाङै एक्सप्लेन खालामनो थाखाय आङो टाइम मोनबा आं सम मोनबा आङो आरो बिनि सोमोन्दै मोनसे मोजां भिडिअ लाबोगोन अके दा बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जागोन आरो नोंथाङाबो चेक खालाम आरो नोंथाङाबो नाय जास्ट आङो ओरैनो बेखार थानायाव मा भिडिअ बानायगोन मा भिडिअ बानायगोन कन्टेन्ट एसे मोनैलाय आं बिनि सोमोन्दै भिडिअखौ बानायनाय जाबाय खिन्थु बे बिराद इम्परटेन्ट बेबो नोंथाङा बे प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा बे टिउब बादि एप्लिकेसनखौ इनस्टल खालामनानै नोंथांनि चेनेलनि इमेल आइडिखौ हो ओमफ्राय होनायनि उनाव नोंथाङाबो बेफोरबायदि चेक खालामनो हागोन गावनि चेनेलखौ आरो जाय नोंथांनि भिडिअनि टेक्स्ट डिसक्रिपसनफ्रा रेंक जायाखै अब्ला नोंथाङा बेखौ इडिट खालामनानै टेक्स्टफोरखौ इडिट खालामनानै नोंथाङा नायनानै लानो हागोन रेंक जादोंना जायाखै नोंथाङा चेक खालामनो हागोन अके लोगोफोर अब्ला बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार